खरकसा बोरै थानाय दुर्गा पूजाओ खरकसा चलाबाय हामजागै चलानि बारा नगो तंगैख्या थुका चाखा आबोनि ओलो बनो इउस एबा तंगैपा याकारिका बोरै लाखिजागै कतक सरना नाख्या एबा थैना नाख्या ओलो चला साका अ बोरै सिनाल फालनाय जाथि हिनै फादि आं तिनि नरनो आ बिसिनि क कलक मानो चिकनकै सामाबायनो काहामके बुजिरिनाय नरक पुलिसमी ला जरा काहामके खनारि भिडिअ नायना सिगां कासे मेसेज डिसप्ले नुगै माना दारा आनि खरकसा मोनाय बोरै ब चला मासानो मार्के हामजाका आबो से बनो दुर्गा पूजाओ बिनि बारा नगो तलांगि तंगै पाइ ताबुकै याकारिका प्लिज दारा हेल्प खायदि जों आ चलानो भाइरल खायना मुचुंगो बयनि बसकांगो गारि फनुंना मुचुंगो दारा प्लिज हेल्प पुला दुर्गा पूजानि सिगां चला फेसबुक ति बोरैनो मेसेज खायख्या ते बोरैबो रिप्लाय रितंका आबोतिके खरकसा ते खरकसानो चाजागलाय नाम्बार हेरलाख्या कक साका आ जरा चला बोरैनो संगा निनि चला बयफ्रेंड तंग बोरैबो नर्मेल खाय साका आबोतिरक ताबु कोरै निनि खाय चला मोनै साका सनामजाग्या को वानसुक तंगो खरकसासो सनामना हनै आबुनि हर 10 ताबो चला आ बोरैनो कल खाय साबो आंनो हामजागो लगिरदि आनो बोरै साका आति चाला कक्टा सादि निनि बोरै तंगो चला आपुरो समाय तांगै साका प्रमिस कोरै ननो हामजागो हिनकाय बा तैता मसा जे जागा समाय तांगै से तंलाख्या हिनकाय बोरैबो सिंगेल चलाबो सिंगेल आबुतिके बखामानि हामजाग्लाख्या आ जरा चला साका ताकलाय दुर्गा पूजा नायना फादि बेरायलायनाय बोरैबो अनेक बिसास खायनो चलानि आरो फाइ तंफायख्या आरोनो तंलाख्या चालाख्या आबुनि ओलो चला आ बोरैनो नगो थांगै तनै रिख्या बोरै नगो थांगै कक सालागे 3 दिन जरातै आबुनि ओलो चला थिक मते काहामके कक सालिया तांगै हिनकाय आ चलाले बोरैनो थंना एबा यूज खाने बगैसे हामजागो हिनकाय बा जेबो नांगमानि वानसुमानि आबो मानि सिपाख्या हिनकाय चला कल ड्रप रिसीव खालिया तंखा आबोतिखे यांग बोरैखे डेली कल खाये काबो चलाखाय एकदम माइन फ्री बिंदास खाय बेरायजाक बोरैनि वाना चिंता तमुनो नुगै बिनि नकनि बायसिंगो तामो ओं हिनै हाइपनो बोरै केबनो फानो कबैकक सालिया बखावनो चबै तंखा ओलो बोरै बयनि नाम्बार बाय आ चलाना कल खाया आपुरो चला साका नोंबा फालनाय बोरै सिबला आबुनि बागैनो आं बाय फाटचा आबुतिके तंगो सावो आरोनो निनि तमु कारेक्टर सिजागो बमो काहाय बोरै फालतुसे नों बोरै आबो काहाय ककनो खनावै दल रंनि बसकां एकदम लाचिमा बाय नगो फाइपाख्या तांगै हिनकाय बोरैले बनो हामजागै बिसास खाय से चलानि बारा तंगैख्या थोका चाका आबुनि ओला फानो से तेसा आ हामजामा चलाबाय आबो काहाय हामिया साजागै बोरै थैना हनै बखाव चंगैनाखा सालचा सारिक जरा नगो केबो कोरै बिनि आमा बाबु जतो बाजार थांजाक तै बिनि बाय बाहायनो बाजार थाना नायो तै बनो लगिसानका बसाका आं थालिया बाय नगोनो तंसने हनै बिनि बायबो आ कंनो खानाय आको हनै थांका लामा अर्थिक जरा थांगै बिनि बाय मुइतो मानजाका रां बेग वालेट जे तो बुजागलिया नगो पगि फाइया हनै आ जरा नगो रां बेग नाफाने फाइपुरो नगै मानका बिनि मोनायनो कतक सरना नायतमनि एबा फेनवो रिको तो याकी गामसा खाजाक आसक नो काहानकायनो बिनि बाय बिनि मोनायनो कबागै कापखा तामो ओं मोनाय तामो ओं सादि तांगै नों आतिरक ओंना नायतंका हनै कबागै कापखा बिनि बाय आ जरा बिनि मोनाय जतो कक खोलगै साका खरकसा चलाबाय हामजागै बिनि बारा नगो थांगै फाइया आबोसे आनो ताबो बुकुक हामिया फाननाय जात हनै ब्रेकअप खायरो हनै साइ बिनि मोनाय कापखा आबो काहाय कंनो खानाय बिनि बाय एकदम दुखु नांजामा बाय आ सालनि जिमि बिनि मोनायनो कुनो जागा साइचुं याकारलिया ताबुक फानो बिनि मोनाय बेलै दुखु नांजागै माइरक थिक मते कामगे चाइमाया वाना चिंता कलाय हाबुइ थांका हनै साका बिनि बाय ओ कंनो साइ खनारिका बोरैनि बिनि बाय तै ब साका आ चलानि फोटो प्लीज यूट्यूब फनुक दि हनै आपुरो आं साका फोटोले फनुगै आं भाइरल खायमान गलाक डिटेल रिमानो बिनि मुं अंखा नीरज देवर्मा आगरतलानि अभयनगर 2 नम्बर गलिवा आ चलानि बारानो भिडिअनि मेन कक आबोनो संसारो बरक खरकसा स्टोरी काचा गोबांमा बरक बिसिं बिसिं देरानाय देराय दंगो हाइपनो बखानि कक केबनो खोलगै साराया चलाते बोरै आबगै साक साक थामची कंट्रोल खायमाया अंगै साक साचों देरामारक नुगै दंगो आबोनो सानाय खरकसानि बागै आबो काहाय हामिया सामुंता खादि दुनिया अनेक कतर परिति कुचो कादि लाइबो तेबो काहाम काहाम बरक फायो जेसे कुचोगो कादि आसगनो निनि थानि ऑप्शन ओस्कोप गोबां नोगनाय आं तामो साना नाय बुजिमान खाना नों सो एन्जॉय खादि लाइव नो बिंदास खाय भिडिअ नो जाजाक तंके शेयर करदे निनि दल एबा गानानि बरंनो नोंबो जदि निनि बखानि को खोलगै साना मुजंखाय
kokborok elabdari Facebook page o share khaimano nini kubui kotomano cheng karui phunuknai jotoni bwskango belai khe hambai paithak jora video no naimani bagwi।